गोहो गैलिया मानोना आं जेसेबांनो रोजाबो एसेबांनो सुलेमा आंनि थैयाव बोहैबोयो बहा थांखो नों रिदोम हरखाबै आंखौ सिमां नुहोनानै बहा गोमानानै थाहैखो नाना आंखौ बावबाय I love you थैदोलै I love you too I love you एसेबां मिलौदो सेंग्रा सिख्लानि मेथाइ खनदों सोरजोंबा गोसो थोलायाखैथ' गोसो थोलायनाया जुदि थारैनो सैथोब्ला बेवहाय गोसोम गुफुरनि जेबो खोथा फैया कारबाने बुब्लि दैमु रोसि जाना ओंखारो मेथाइ अडिसन लालायदोंमोन माथो मालाय ओमफ्राय मा बुंलांजाखो ए मेन्टेला नङा आं केन्टेला नङा आं मेन्डेला नंगौबा आं एक्टर गाजोला बुंमारनो दा मा गाज्रि राव बुंनो देलाय बुंलाय हाई स्कुल पास खालामखानायखा आमखाया बिमा बिफाया खरसाखौ होनो हानायमोनब्ला एलपिखौबो पास खालामखागौमोन आं नायहैदों मेथाइनि महिमाजों देरहानो हानाय बे मुलुगाव जेबोआनो गैया नों जेब्लायबो बे बाथ्राखौ गोसोआव लाखि सानसे हर हरसे नोंनि गाराङा बेसेबा गोदै रिदोम गोरबो बिखा सुग्लायहोनो हानाय बारलाङो समा मिथि मोनो आं दाबो नोंखौ बावाखै सुदेम आंनि दोंफ्रोमबो मेथाइयाव नोंनि मोदोमनाय हाबनानै दं बेनो नामा मोजां मोननाय जायो नामा नोंसोरबायदि थिफुलाजों आं बाव रायज्लायनो फैयाखै आंजों सोरबा गेम गेलेदों साना सानब्लालाय बोरैथो थानो हानो गोसोआ मालाय गावनि गोसो बादिसो सोलियो खुलुमबाय लोगोफोर निउ एफआव होनाय बे दाखा जमाय फिल्मखौ सोर सोर नायखो लोगोफोर कमेन्ट बक्सआव खिथाहर ओमफ्राय आंहा बोरायनाव नायबाय ओंखायनो आं बारा मिथिया मारै मारै डाउनलड खालामनानै बेखौ नोंसोरनो रोंखागोन बानायबानो आं नायबाय बिराद मोजां ट्रेलाराव नोंसोर नायबानो मिथिखाबाय मोजां नायबावदो थेवबो जेनेबा बेयावथ' बारा फैसा थाङाना जों टिकेट दाननानै नायबाबो जों बेबायदि फैसाखौ लाखायो ओंखायनो बयबो सापर्ट होलायनांगौ ओंखायनो बयबो डाउनलड खालामनानै नायदो लोगोफोर आं आंनि साबसक्राइबारफोरखौ बुंनाय जाबाय आरो सोरबाफोर जुदि आंनि भिडिअखौ नुसनदोंबा बिसोरबो आंनि खावलायनायखौ खोनासंदो अननानै बयबो नायलायलायदो मानो होनबा जों नों आं बयबो नायबासो फिल्म इन्डास्ट्रियाबो जेनेबा जौगालांगोन सापर्ट मोनबासो बिसोरबो मोजां सम मोजां दिरुनलांबाय थानो हागोन मानो होनबा आं खोनानायाव आरो बे सावथुनाव ओरैबायदि बेस्रा दाबो मोजां प्रफिटआनो फैयाखैनो ओंखायनो बयबो जुदि सापर्ट होलायलायोबा जाहाथे बे डाइरेक्टरा जाहाथे मोजां प्रडिउसारा जेनेबा बानायलांनो हाबावो मानो होनबा एसे सोरबा माबा खालामना होनदों नामा माखौबा पेनड्राइभखौ खावदोंनो बेनि थाखायनो ओंखायनो फै बयबो जों नायनानै जोङो बिसोरखौ सापर्ट हरनि जाहाथे मोजां सम मोजां लाबोनो हायो बाय बाय